मोसानो गोसो जादों दा बारल'नो गोसो जादों दा सेंग्राफोर सिख्लाफोरा थ' लोगोफोर माने हेल' गाइस वेलकाम टु माय इउटुब चेनेल नोंथांमोन गासिनाव फिन खेबसे बरा हरनाय थाबाय थ' लोगोफोर थारमाने बे बेम पार्टि माने बर'नि आरोना हाबायाव दामहैग्रा खाम जथा सेरजानि बेम दामनाय आरोना बिसोर टिम दंखायो उदालगुरिनि थ' लोगोफोर हिट दामो आरोना बिसोरबो गोदान चेनेल खुलिदों माला खुलिदों आंबो नायाखै आं मैयासो मोनदों आरोना जिखुनु मैयानो खुलिदोंदां ओमफ्राय लिंक डिसक्रिपसनाव दङ लिंकआ डिसक्रिपसनाव दं नायदो चेक खालामदो साबस्क्राइब खालामदो आरो फन नाम्बारबो दं जायनि हाबायाव दामनो गोसो बिसोरखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय रायलायना लाबानो जाबाय आरोना ओमफ्राय आंनि नाम्बारबो होगोन नोंसोर आंनाव सोंहरबाबो मोनगोन थ' लोगोफोर एसे डेम' नायना लादो दहायनो दामनायखौ लागाव बारल'नि आंबो र' नुबाय लोगोफोर गाजोलि बारल' थावना दामखायो आरो बै हाबायाव दामनांगौबाथ' हिटसै आरोना मानसिफोर जमा थानायाव गरम सिख्ला गरम सेंग्रा गरम बुरिफोराथ' गाजा बारल'गोन बे बाब आंनाबोथ' डेन्जारसो ओमफ्राय थारमाने ओरैबायदि जादों आरोना जेरै बर'फोरनि खाम जथानि दामनायालाय हाबाफ्राव बेफोरबायदि होबा मोजां खोनायो आरोना बैबायदि बेम पार्टि ओरै दामलाबायनायाथ' गित मोनसे दामगोन 20 मिनिट गाहाम जिरायखायो मिथिबाय फैसाल'सो लुटियो बिसोर माने नोंसोरखौ आं गाज्रि होनाखै गाज्रि मोननाङा थ' बर'नि नालाय बे खाम जथा सेरजा सिफुंखौ लाङोबा मोजां जायो आरोना दामनायाबोथ' मोजाङानो हिट नांखायो बारल' थावना थ' नोंसोर नुखाबाय दा थ' लोगोफोर माने बे भिडिअखौ बहुद शेयार खालाम आरो बिसिनि चेनेलखौबो होनानै होगोन डिसक्रिपसनाव थांनानै साबस्क्राइब शेयार लागाव धामाका फुरा बड'लेण्डआव गोसार होजोब थ' लोगोफोर शेयार खालामदो आरोना साबस्क्राइब खालामनानै होदो बेबायदि कन्टेक्ट नाम्बारखौ होगोन आं नोंसोर रायहरबानो जाबाय बेनोसै आरोना खोथाया एसे आंबो सोलोंनांगोन ना आंबो सोलोंनो र' मोसानांगोन ना आंनि हाबायाव लाबोगोन थ' नोंसोर मोसाफैगोन ना मोसाफैया मोसाफैबानो जाबाय लेंहरगोन आं